नोंथांमोना गासैबो सिनायखानाय मिथिखानाय नैबे सासे मानसि जायखौ जोङो फिल्मसफोरावबो नुनो मोनो बिथाङा जाहैबाय नाना पाटेकार बिथांनि गोसोआ बेसेबांबा गोथार मानो होनोबा बिथाङा गावनि इनकामनिफ्राय 90 to 95% डनेट खालामो गोरिब मानसिफोरनो सासे गथ'सा एबा फरायसाया गावनि फरायनायनि बागै बेसेबां सांग्रां जानो हागौ नोंथाङा माब्लाबा सानफेरदों नामा नैबे हिनजावसाया चाइनानि बियो गावनि फरायनायखौ ओरैबायदि गोसो होयो गावनि होननानै सानो दा नैबे गथ'साया गावनि पेरेन्ट्सनि गार्जेननि स्ट्रीट फुडनि दखानाव नैबेबायदि माने अनलाइन क्लासेस लायो नैबे गथ'नि गावनि निजिनि सिमांखौ मोननो हास्थायनाया बेसेबां गोरा जानो हागौ नोंथाङा खेबसे साननानै नायजायो थिग बेबायदिनो जों नायनो थाङोब्ला नै बारग' दान मोननैसो आगोल आफगानिस्तान हादराव आगोलनि सोरखारखौ गादबनानै तालिबाना गोदान सरखार सालायगासिनो दं सासे ब्लगार एबा जों इउटिउबार होननानै बुंजायो बिथांनि चेनेलनि नामानो जाहैबाय वान्डार मेनिएक बिथांनि ब्लग भिडिअसफोराव नुनो मोननाय बायदिब्ला आगोलनि सोरखारनिख्रुइ नै तालिबान सोरखाराव हिन्जाव मानसि एबा हिन्जावसा गथ'फोरखौ सोलोंथाइ लानायाव हेंथा होगासिनो दं होननानै बिथांनि भिडिअसफोराव रोखायै नुनो मोनदों राजु श्रीवास्तव बिथाङा थांनाय 21 सेप्तेम्बर 2022 बुधबार खालि रुंसारि जायो बिथाङा सासे जोबोद मोजां फेस्ला दिन्थिगिरि एबा कमेडियानमोन बिथाङा कमेडि खालामनायनि अनगायैबो जोंनि बलिउडनि माखासे फिल्मसफोराव खामानि मावबोदों जेरै बाजीगर बम्बे द गवा बायदि बायदि